जोंनिथिं मा जादों बाथौआ बांसिन ना बाथौआरिया एकदम बाथौनि बिथाया उरलायनाय एकदम हाग्रा रज'लायनाय बावलायगोन गिरिया बायलाला ओइ आलारि बाथि लगायग्रा बे बाथिया खुबुलना थायोलै दै सारनाय बे लथाया ओरै खान्द्राना थायोलै मालाबा आरो मा खालामो सुनिबार सोरबा बिस्तिबारावसो लगायो सुनिबार बिस्तिबारावसो शिब बाबा आरो पार्बतिया खावब्ला खावब्लि नुजाफैयो आरो हायोबा सानफ्रोमबो लगायगोन रोंलै सानफ्रोमबो लगायबासो इसोरा नोंखौ नायगोन मा खालामदों मा मादों बियो होमबासो साफा जालाङो जानांनि खामानियाबो जालाङो इसोरखौ सिबिबा बुजिबाय थाबा बेनिखायनो सानफ्रोमबो ना बेदर जानाङानो सानफ्रोमबो ना बेदर जाबा लुखिया एरा होयोनो मा लक्ष्मिया माइनावा एरा होयोबा न'खराव अभाब अभिजग माइरं जानाय नङा माइ जानाय नङा नोंनि न'आव बेनिखायनो